কিবা প্রবলেম আছে নাকি দেখিয়ে যাব নাকি তো হে गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बेखौ बरायबावहरनाय जाहैबाय तो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं माने आंनि बे गारिनि बेटारि डाउन जाबाय थायो आरो चार्ज डाउन जाबाय थायो मानि थाखायथाय एखमबा स्टार्टआनो जानो नागिरा आं खेननै जाबाय नारनांनाया बेखौनो आं दा चार्ज होनो नागिरदों आरो लोगोनि गारिखौ लानानै थांथ'नोसै आं नैबावनो दोनलांथ'नोसै लोगोनि रुमाव बेटारिखौ लाना थांसै ओमफ्राय गारिखौ आं बेयावनो दोनलांसै ओमफ्राय दा चार्ज जाबा लांफैफिनसै गारिखौ थ' गाइस आं दा बेटारि बख'गोरनि र' नै थ' गाइस दा नै बख'खांबाय आङो सोफिनसै थ' दा खालामफैफिनसै आं थ' गाइस नै दा बेटारिखौ लाबाय आङो लोगोनि गारिजों थांसां थ' गाइस आं दा नै बेटारिखौ लाना फैबाय आं दा सिद्दा थांसै आरो बेटारि चार्ज होग्रा दखानाव बेना मानो बिदि गाबोथाय थ' नोंथांमोना बे एनएसखौ माबायदि नुदों एसे कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय माने एसे ग्राफ होनाय आरो बे ग्राफिक्सखौ होनाय एसे बरिया नुयो खिन्थु बेखौबो माने आंनि गारिया हेल्पखौनो एखमबा जानो नागिरा बे बेटारिनि थाखायनो मानो होनबा बेटारिया बिराद चार्ज डाउन जादों आंना मा नांगौ चार्ज डाउन जानाया मा खिन्थु सेल्फआनो जानो नागिरामोन एखमबा आं दा मेन रड मोनफैबाय नै गाइस बारा गोजान नङा टाउनद्रायाव नङा एकदम बैयावनो दखाना सान्दुङा जाखालायबाय अखाबाथाय अखा सान्दुंबाथाय सान्दुं थ' गाइस मोनबायानो नैबेनो माने बाजार श'रुमनि खाथियावनो होयो आरो दस्रायावबो होयो खिन्थु आंनि बावसो होयो लोगोफ्राबो बेयावनो होयो नालाय दस्रायाव माबायदि आं मिथिया हागौ এটা হবো না হ্যাঁ এটা হবো না চার্জ হবো না এটা কিবা প্রবলেম আছে নাকি দেখিয়ে যাব নাকি তো गाइस माबा प्रब्लेम दं नामा नायग्रोदों बेखौ चार्ज होआसै ना चार्ज নিয়েছি এখন না এক ঘন্টা পরে দে পয়সাটা পরে নিয়ে दे थ' गाइस बेनोमोन आरो बेटारिया जेबो प्रब्लेम गैयानो चार्ज लागासिनो माने चार्जआ डाउन जाना थाबाय थायो आंबो बुजिनो मोनाखै बेखौनो बेटारिखौसो सोलायनांसिगोन ना मासिगोनथाय थ' आं दा थांफिनसै गाइस दा लांफैफिनसै आङो फैसाखौबो दा लांफैनायावसो लाखागोननो बेसेबांसो लागोनथाय फैसाखौबा ओरैनोथ' 20-30 जायो होननाय बायदि खोनादोंमोन ओमफ्राय दाख्लै सासे लोगोआबो दंमोन ना 30 थाखाफोरजोंनो जादों होनदोंमोन माने बेटारि फिसाना जोंना गारिनि बेटारि गिदिरफोरनिखौ दाम बुरजा लायो खोमा आयै लामाया बिदिसो जायोलै मेन र'डाखि थ' गाइस आं दा बेटारिखौ लायनो ओंखारफिनबाय आरो आं दा नै लोगोनि इनफिल्ड लाना फैदों नै खम सम नङा गोदोनि अल्ड मडेलसो थ' गाइस केमेरा एंगेला माबायदि जादों आं हमनो हायाखै दा साउन्डआनो आलादा जाखायोलै माइरि राजा फैदों बायदि मोनखायो गावखौनो गाव साउन्डनि थाखायसो खिन्थु थ' गाइस आं दा नै मोनफैफिनबाय जायगाखौ थ' गाइस आं दा नै बेटारिखौ लाखांबाय दा फिटिं खालामहैफिनसै आङो बेखौ बोरै लांबावनांगौ जाखो सिपिआव सोजानायबा सोरनाबाफोर बेटारि प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना चार्ज होबानो जागोन माने चार्ज होनानै नायग्रो आरो खेनसे बेटारिखौ बिनि उनाव जायाबा नोंथाङा सोलायनो हागोन मानो होनबा बेटारिया एसेग्राब माने बारा गोबाव जोरनायनि चान्स थाखाया गारिना दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'सै गाइस थ' नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट होलांबाय था गाइस थ' थाबैनो थुके खालामदो गाइस थाबैनो थुके जाबाथाय गाइस आं मोखां देखायनाय भिडिअ बानायबाय एबारनिफ्राय स' keep loving keep supporting
लाभ इउ अल गाइस। थ' गाइस नै आं दा लागायफिनसै आंनि गारियाव।